बयनिसिमबो खुलुमबाय नैबे मिडियानि गेजेरजों आङो नोंथांमोननिसिम बा तामुलपुरनि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोसोखां होनो थाखाय आङो नैबे मिडियानि गेजेराव फैनाय जाबाय। आंनि मुङा सारन्थाइ बर' तामुलपुर जिल्ला इउथनि सेक्रेटारि। दायो आङो मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांनिसिम फंनैसो बुंनो सानदों। बिथाङा नैबे जोंनि तामुलपुर समस्तियाव MLA गेलेनानै जोंनि तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना बिथांखौ देरहाहोनानै बिथांनिफ्राय जोङो डेभेलपमेन्टनि खामानि लुबैनानै रायजो राजाफोरा बिथांखौ गोबां आसा लानानै देरहाहोदोंमोन, नाथाय बिथाङा बैफोर आसाफोरखौ फेलें खालामनानै गालांबाय। बिथाङा तामुलपुर समस्तिनि थाखाय जेबो मोनसे बिदि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखैसै बा जारिमिनारि बिदि मोनसे हाबाफारि बिथाङा लाबोनानै होफैनो हायाखैसै। बै समाव बिथांखौ जोंनि सादारन रायजो बा सादारन जोंनि भटार्सफोरा लोगो हमनो थाखाय बा गाव गावनि प्रब्लेमखौ बिथांनो फोरमायनो थाखाय बिथांखौ लोगो मोननि मोनसे उसुबिदा जादोंमोन। बिथाङा थायो गुवाहाटियाव। बिथाङा तामुलपुराव गेलेदोंब्लाबो बिथांनि जायगाया बिथांनि अफिसा जोंनि तामुलपुराव गैयामोन। बिथांनि अफिसा जादों गुवाहाटियावसो दङमोन। दा जोंनि बैफोरबादि मोनसे आरोबाव मोनसे बाथ्रा, बिथाङा बै MLA जेनखांनायनि उनाव रायजो सभानि MP जानानै थांबाय खननै टार्म्स 10 बोसोर। बे समावबो बिथाङा जोंनि तामुलपुरनि थाखाय जिहेथु बिथांनि न'आ तामुलपुर समस्तियाव तामुलपुरनि डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो, बे हिसाबै बिथाङा गोबां खामानि जोङो डेभेलपमेन्ट खामानि लाबोनो हायोमोन। MP बिथाङा खननै टार्म्स थाहैबाय 10 बोसोर, जेराव MP फान्डआ गोबां थायो। थेवब्लाबो बिथाङा जोंनि तामुलपुर समस्तिनि थाखाय बा तामुलपुरनि रायजो राजानि थाखाय बिथाङा जेबो मोनसे MLA फान्डनिफ्रायथ' बिथाङा होखादियानो, नाथाय बै MP फान्डनिफ्रायबो बिथाङा तामुलपुरनि रायजो राजाफोरनो जेबो मोनसे बिदि डेभेलपमेन्टनि फान्ड, जेबो मोनसे बिदि गोसोखांथावना बा रायजोफोरनि मोजां मोनथावना खामानि बिथाङा लाबोनो होनो हायाखैसै। बे हिसाबै बिथांखौ आं दहायनो बुंखाबाय, रायजो राजा बिथांमोना जेबो बिथांनि बाथ्रा फारसे साननाय नंला, बेयो रोखा दिनैनि समाव। ओंखायनो आङो जोंनि तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों, जाय बिथाङानोखि डेभेलपमेन्टनि बाथ्रा साना, जाय बिथाङानोखि मोनसे जायगायाव थाथेरनानै खामानि मावनो हाया, थाथेरनानै खामानि मावनो हायैनि जाहोना बेनो जे बिथांखौ रायजो राजाफोरा सापर्ट खालामा, खनसेयावनो बिथांखौ जोगारहरो। फुटबल बायदि बिथांखौ जोंनि रायजो राजाफ्रा खालामगासिनो दङ, जे बैनिफ्राय गुबुन दाबसे मोनसे जायगायाव जोखारनानै हरोब्ला बिथाङा आरो गुबुन मोनसे जायगायाव थांनाय बायदि फुटबल बादि जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ बाहायदों, बिश्वजित दैमारिखौ। ओंखायनो जोंनि तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे बिथांखौ फुटबल बादि जोगारहरनो जानाङा, बे बाथ्राखौ दिनैनि समावनो साननांगोन रायजोफोरा। आं ओंखायनो खावलायदों, जोंनि तामुलपुरनि जौगानायनि थाखाय, जोंनि तामुलपुरनि सान्थिनि थाखाय UPPL दोलोनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि तामुलपुर समस्तिनि, जोंनि BTC ओनसोलनि जौगानाय डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय आङो नोंथांमोन बयखौबो खावलायबाय नैबे मिडियानि गेजेरजों। गोजोन्थों। बिथांखौ लोगो हमनायनि सुबिदाया जादों, बिथांजों जायफ्रा गिदिर गिदिर लिडार, जायफ्रानोखि गिदिर गिदिर कन्ट्रेक्टर, बिथांजों खाथि सोमोन्दो थानाय बिथांमोनासो बिथांखौ गुवाहाटियाव थांनानै लोगो हमहैनायनि मोनसे सुबिदाया दङमोन। नाथाय जोंनि सादारन रायजो बिथांखौ भट होनानै देरहाहोनाय रायजो राजा बिथांमोना जोबोद उसुबिदायाव गोलैदोंमोन बै 5 बोसोराव। दा जोंनि रायजो राजा, तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना दिनैनि समाव बेखौ गोसोखांफिनदों। आरो बिथाङा नेक्स्ट MLA इलेक्सनखौ गेलेबावदोंमोन जोंनि तामुलपुर समस्तियावनो। आं एक्जेक्ट सनखौ बावगारबाय, रायजो राजाफ्रा जोंहा गोसोआव दङ। बै समाव जोंहा मानाव गेदेर सन्दीप बसुमतारी बिथाङा उदां बिजाथि हिसाबै बिश्वजित दैमारिनि एगेन्स्टआव गेलेदोंमोन। दा बे बिश्वजित दैमारिया एक्जिस्टिं MLA थासेयावबो मानगोनां जोंनि सन्दीप बसुमतारी बिथांजों माने गोबां भटआव जेननानै बिथाङा जोंनि तामुलपुर समस्तिनि रायजोफोरा बिश्वजित दैमारि बिथांखौ बै समावनो जोङो बिदाय होखाबाय। नैबे समाव जोङो बिश्वजित दैमारिनि बाथ्रा सानफिननो गोनां जेबो बाथ्रा गैला। रायजो राजा बिथांमोना, तामुलपुरनि रायजो राजा सादारन सुबुंफोरा बै समावनो सन्दीप बसुमतारीखौ
देरहाहोनानै बिश्वजित दैमारिखौ जोङो आउट खालामबाय बेखिनियानो आरोबाव आं मोनसे बाथ्रा बुंनो लुबैबावदों दा बैफोरबादि सासे एसेबां फोथायखेबस' मानसिनि आखुनि थाखायनो बिथाङा दाबसे जायगायाव 5 बोसोरनि बारा जायगा मोना बा 5 बोसोरनि बारा जोंनि रायजो राजा बिथांमोना बिथांखौ जायगा होआ बिश्वजित दैमारिखौ 5 बोसोरनि जेरावबो जायगा होआ दिनै तामुलपुर समस्तियावनो होनना बुं बिथांखौ 5 बोसोरनिफ्राय बिदाय होबाय सन्दीप बसुमतारीखौ लाबोबाय जोङो बिथाङा पानेरि समस्तियाव थांबाय पानेरि समस्तिनि रायजो राजा बिथांमोना 5 बोसोरनिफ्रायनो बिथांखौ बिदाय होबाय दा जोंनि तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोनाबो बै 5 बोसोरखौ गोसोखांफिननांगोन बे 5 बोसोरखौ गोसोखांफिननानै बिथाङा जाहाथे जोंनिफ्राय 5 बोसोरनि उनाव बिथाङा आरो आङो नैबे मोनसेखौ गोसोखांहोबावनो सानदों BPF नि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां जोंनि तामुलपुर ओनसोलनि BPF नि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो नैबे बाथ्राखौ आङो गोसोखांफिननो सानदों जेब्ला 2020 नि BTC नि इलेक्सन बैनि सिगां बिश्वजित दैमारिया जे BPF दोलोखौ माबादि फोथाय खेबस' खालामनानै बिसाख'था खालामनानै BPF दोलोनिफ्राय बिथाङा इलेक्सननि सिगाङाव रिजाइन होनानै गावनि MP सिटनिफ्राय रिजाइन होनानै BJP आव हाबनानै बिथाङा जेरैबायदि BPF-आ सिट मोनबावनांगौमोन बिथाङा बेफोर माने माबाखौ BPF-आ जायफोरबादि माने जायगाफोराव दिनै सुक्लाय सेरफांखौनो होनना बुं दिनै जोंनि गरेस्वर समस्तिखौनो होनना बुं दिनै खैराबारि समस्तिखौनो होनना बुं बेफोरबादि जाय समस्तिफोराव बिथाङा खमब्लाबो 2-3सो केन्डिडेटखौ BPF-नि बै समनि BPF-नि केन्डिडेटखौ बिथाङा बायदि षड़यन्त्र खालामनानै माने हारायहोदोंमोन बा जेन होदोंमोन बै हिसाबै बे समाव 2020 मायथाइयाव आङो नैबे समाव आरोबाव BPF-नि दैदेनगिरि सेन्ट्रेल कमिटिनि बा जोंनि तामुलपुर जिल्लानि BPF-नि दैदेनगिरि वार्कारफोरनिसिम गोसोखांहोफिननो सानदों बै समखौ जेब्ला 2020 मायथाइयाव जोंहा BTC-नि इलेक्सन जानो थांबाय थादोंमोन बेनि सिगां बिश्वजित दैमारिया जेरैबादि BPF-खौ फोथाय खेबस' खालामनानै नागारनानै बिथाङा BJP दोलोआव थांदोंमोन गावनि MP माने बिबानखौ नागारनानै बै समाव बिथाङा खमब्लाबो 2-3 BPF-नि बिजाथिफोरखौ फेजेनदोंमोन बायदि षड़यन्त्र खालामनानै जेरैबादि जोंनि सुक्लाय सेरफां गरेस्वर समस्ति खैराबारि समस्ति बायदि आरो 4-5सो बिथाङा फेजेनदोंमोन बायदिसिना षड़यन्त्र खालामनानै जायनि जाहोनाव हाग्रामा महिलारिया 5 बोसोर सरकारनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बैफोरबादि बाथ्राफोरखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गोसोखाङालासिनो थायाखै आरो आं मोजाङै मिथिगौ BPF-नि दैदेनगिरिफोरा BPF-नि माने जायफोर सापर्टार बिथांमोना बिश्वजित दैमारिनि सायाव माबादि माने मा होनना बुंगोन बेखौ रागा माबादि खुद्रिनाय दङ बैफोर बाथ्राखौ दिनै BPF-नि दैदेनगिरिफ्रा BPF-नि सापर्टारफ्रा बावगारनाय नङा मानो होनना बुङोब्ला बै समाव बिथाङा BPF-खौ फोथाय खेबस' खालामनानै BPF-नि 2-3सो बिजाथिफोरखौ फेजेननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ आं दहाय बुंनाय बादि सरकारनिफ्राय गोजानाव थानो गोनां खालामदोंमोन बिथाङा दा बे हिसाबै बिथांनि जानानै नैबे तामुलपुर समस्तियाव नैबे जोंनि तामुलपुर ओनसोलाव जे BPF-नि दोलोनि दैदेनगिरि बा वार्कारफोरा माबादि जोंनि बिश्वजित दैमारिनि NDA-नि केन्डिडेटनि बिश्वजित दैमारिनो बोरै भट होगोन बा बिथांनि जानानै बोरै खामानि मावगोन बेयो असम्भब बेखौ जोङो बयबो मिन्थिगौ मोनसे बाथ्रा राजनितिकआव असम्भब होनाय बाथ्राया थायो नंगौ नाथाय सोरबा सानै फेजेनखांनायनि उनाव लोगो जाफिननाया गुबुन बाथ्रा 5 बोसोर सरकाराव फैनायनिफ्राय जानगाराव दोननाया बे असम्भब मालाबाबो सम्भब जानो हाया बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा बिश्वजित दैमारिनि सायाव मालाबाबो बावगारनाय नङा आरो हाग्रामा महिलारि बिथांल'सो नङा BPF दोलोनि गासैबो दैदेनगिरि गासैबो वार्कारफोरा बिश्वजित दैमारिया जेरैबायदि बिसायख'था खालामदोंमोन बे बाथ्राखौ दिनैनि तारिखावबो
गोसोखाङो बा दिनैनि तारिखावबो बिश्वजित दैमारिखौ बिश्वजित दैमारिनि सायाव रागा दा नैबे समाव आङो 3 नाम्बार पइन्टखौ बुंनो सानदों जेब्ला इमानुएल मुसाहारि बिथाङा बिपिएफआव दङमोन बै समाव जोंनि बिश्वजित दैमारि बिथाङाबो बिपिएफआवनो दङमोन आं बे बाथ्राखौ बे कारणे बुंनो नागिरदों जे आंबो बै समाव लाइमोन बिपिएफनि सेन्ट्रेलनि आङो सेक्रेटारि दङमोन बे हिसाबै आं बुंनो नागिरदों जिहेतु आं बाथ्राफोरखौ मिन्थिगौमोन बै समाव जेब्ला इमानुएल मुसाहारि बिथाङा जोंनि बिपिएफखौ गारनानै बिजेपिआव जइन जाहैदोंमोन बै समाव बिथाङा मोनसे खोब आखा लानानै जे 2021 सनाव एमएलए आव बिथाङा बिजेपिनिफ्राय नैबे जोंनि तामुलपुर समस्तियाव केन्डिडेट मोनगोन होननानै बिथाङा जोबोद आसाबादिमोन नाथाय इमानुएल मुसाहारि बिथाङा बिजेपिआव हाबनायनि उनावनो जोंना बिश्वजित दैमारियाबो बिजेपिआव हाबहैनानै बायदि रोखोमनि षड़यन्त्र खालामनानै जोंनि इमानुएल मुसाहारि बिथांखौ टिकेट मोननायनिफ्राय गोजानाव दोननानै बिथांखौ राजनितिक भाबै फोजोबनो थाखाय इमानुएल मुसाहारिखौ राजनितिक भाबै फोजोबनो थाखाय बिथाङा षड़यन्त्र बायदिसिना खालामनानै गाव पानेरि समस्तियाव थांनानै एमएलए गेलेहैदों बिथांखौबो 5 बोसोरनिफ्राय बिदाय हरबाय पानेरि समस्तिनि रायजो राजा बिथांमोना ओंखायनो बिथाङा नै टाउनफोराव फैफिनबाय दा आङो इमानुएल मुसाहारिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों नैबे समावबो बिथाङा जिहेतु बिपिएफनिफ्राय 2026 सननि जा नैबे जानो गोनां इलेक्शन बेयावबो बिथाङा इमानुएल मुसाहारि बिथाङा टिकेट मोनगोन होननानै जोबोर आसाबादिमोन बिपिएफनिफ्राय नाथाय बेवहाय दिनै नायलायबाय बै सेम कन्डिशनानो बिश्वजित दैमारि बिथाङा नैथि खेब जोंनि इमानुएल मुसाहारि बिथांखौ राजनिति भाबै फोजोबनो थाखाय दिनै इमानुएल मुसाहारि बिथांखौ टिकेटनिफ्राय गोजानाव दोननानै गाव दिनै तामुलपुर समस्तियाव फैफिनबाय पानेरिनिफ्राय अब्ला आं बेखौसो बुंनो नागिरदों इमानुएल मुसाहारिनि बिथांनि जायफोर सापर्टार बा जायफोर बिथांनि जानानै खामानि मावो बा इमानुएल मुसाहारि बादि बिथाङा दिनैनि समाव बिश्वजित दैमारिनि जानानै माबादि खामानि मावगोन बेयो असम्भब मालाबाबो बे बाथ्राखौ बा बे खामानिखौ इमानुएल मुसाहारि बिथाङा मावनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ बा इमानुएल मुसाहारि बिथाङाबो बेखौ मालाबाबो सहायनो हानाय नङा बे बाथ्रा जाहैबाय आरो ब्रैथि बाथ्राखौ आङो बुंनो सानदों जेब्ला 2020 सननि जा रिजाल्ट फैबाय जोंहा बिटिसिनि बे समाव बिपिएफआ 17टा